Hello लोगोफोर बिलुन सुदों जोंहा मोजांथार बरिया साइज वाव मजा आ रहा है ये मा बिबुबाय थायो देखो बल हेलो लोगोफोर खुलुमबाय बयनिसिमबो दिनैनि गोदान मोनसे भिडिअ फिन खेबसे नोंथांमोनखौ बरायबावबाय दा नै आं नोंसोरनो मोनसे माबा खोन्थानो सानदों नायलांबाय थादो लोगोफोर भिडिअखौहाय आं जोंनि गाव दं दा नै शिम्पु सान क्लिनिक प्लास शिम्पु बियो ओमफ्राय नैबेयो नैबे पार्टिना जाबाय ओमफ्राय नैबेयो गुनाखौ बेबायदि सामफ्रेनानै लाबाय आरो जों सिनेमाखौ जेरै गोदो उन्दैयाव जों एन्दा फिथाइखौ बिदि सुलाबायोमोन आरो थिग बेबायदिनो जों शिम्पुखौहाय बिदि खालामनानै सुनो हायो बिराद मोजां जायो नै नायदो जों दा बेखौहाय बिदि खालामनानै बल बायदि बा बिलुन बायदि सुनो हाबाय आरो शिम्पुजों दैजों लगायनानैहाय बे जास्ट जेनेरेल नर्मेल शिम्पुआनो जायो आरो खर' खानाय लोबग्रा शिम्पुआनो फेंफोना जाबाय नालाय बेनो बिराद मोजां बिलुन जानानै उरायबाय आरो कालार गोनां जानानै हाथायावबो फानोना बिदिखौथ' बाजाराव मा नाम होनो आं मिथिलायलाङा जायखिजाया सोरबा मिथिगौबा कमेन्ट हरदो आरो लोगोफोरा बल oh Ayo, lao Manay Ay Bol Tàu đi Hui Mau muna ko Okay Ay giditar oh Ayoy giditar Ay buram montarbay ha saujang ina muda Ayoy बुरजा मोनथारबाय हानो दा सावजानांगौ मामजों जानांगौ ओंखामजों आखायावलाय मानो थाया
तिमीलाई नै दिन्छु लोगोफोर आं भिडिअखौ बाहायनो फोजोबथ'नोसै नोंथांमोना भिडिअखौ नायनानै माबायदि मोनखो मोजां मोनदोंब्ला लाइक शेयार खालामबानो जाबाय आरो आंनि चेनेलाव गोदान लावनानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामदो जों नै बेजोंनो खालामदों आरो खेबसे खोन्थाबावनोसै आं खर' लोबग्रा शेम्पु बियो जिखुनु जाया शेम्पुजोंनो जायो आरो ओमफ्राय शेम्पुखौ बिदि सिगां पेकेटखौ आसिना ओमफ्राय दै एसे लगायदो लाव लाव खालामदो आरो बेनिफ्राय जों गुनाखौ खालामदों नैखौ सिथमबाय सामफ्रेबाय खालामबाय आरो बिराद साइज जायो जों खालामनाय बांद्राय साइज जाबावासै बाय बाय लोगोफोर बाय